खस्थ' जानानै दङ बेमारजोंनो गब'नानै थाबाय होबा मोजां जायो। दुखुजों भुगिनांना दं अरनि बर'नि न'खरा राहा गोथे जाना रायजो राजानिसिम आखाइ फोलावहरदों दुखुथिया न'खरा। कुथुरिजार माइनाव गामिनि सबिन बर'नि बिसि अरनि बर'आ गोब्राब बेमारजों भुगिनांनानै दं। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय कुथुरिजार माइनाव गामिनि सबिन बर'नि बिसि अरनि बर'आ 7 दानसोनिफ्रायनो गोब्राब बेमारजों भुगिनांनानै दं। अरनि बर'आ गल ब्लाडाराव केन्सार आरो ब्लाड केन्सार एनिमिया बेमारजों लोगोसे जन्दिस बायदि गोब्राब बेमारजों जुजिगासिनो। अरनि बर'नि बेमारखौ नायनो थाखाय गिबियाव गुवाहाटियाव लांजेनदोंमोन, नाथाय बेयाव जन्दिसखौ मोजां नायनानै लाबो होननानै बुंहरदोंमोन डाक्टारा। बेनि उनाव बङाइगावनि आगस्टिन हस्पिटालसिम लांदोंमोन, नाथाय बेयावबो बेमारा रोखा जायाखैमोन। उननि समाव बरपेटा देहा फाहामसालियाव लांनानै गल ब्लाडाराव केन्सार जादों होननानै मिथिनो मोनो। अरनि बर'नि मोजां फाहामथायनि थाखाय गुवाहाटि देहा फाहामसालियाव लांफिननो सानदों न'खरा, नाथाय थोजासे रां गैया। अरनि बर'नि बेमारखौ नायै नायै दा गोबां रां रुफा हा हु जोबलांबाय, अब्लाबो बिनि बेमारखौ सोखानो थाखाय थोजासे नङा। बेराफारसेथिं न'खरा जोबोर गोरिब जानायनि जुनै नांगौबायदि बेमारखौ नायनो हायाखै। बे समाव दुखुथिया न'खरा अरनि बर'खौ मोजां फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ नागिरदों। अनसुंथाइ हरनो थाखाय नोंथाङा नैबे एकाउन्ट नाम्बार नेम अरनि बर' एकाउन्ट 396661876164 IFC SBI N 0018805 सोरबाफोर बे बेमारखौ मोजां फाहामथायनि थाखाय मिथिगौब्ला नैबे जानबुं नाम्बाराव न'खरनिसिम फोरमायनो थाखाय खावलायहरदों राहा गोथे जानाय न'खरा 8011359792। आंनि बुरिया दिनै बेमार जानानै दं। गल ब्लाडाराव ओरैबायदि भाब माने केन्सारनि मोनसे लामायाव थांदों। दिनै 7 माससो गोलैबाय। बेनि गेजेराव ओजोंबो ओजोंबो लांलाय लाबोलाय खालायनायाव बहुद दिन जाबाय, खुनु प्रमान मोनाखैमोन। नै बरपेटा मेडिकेलाव दाखालि लांनायावसो MRI खालायनायाव एसे नायनायावसो बुस्थुआ ओंखारबाय जे ओरै थोरै जादों होननानै। रिपर्टखौ मोननायावसो थारमाने जों न'आव लाबोफिननाय जादों बेमारिखौ। ओमफ्राय रिपर्टआव मा फैदों बेमारा? गल ब्लाडाराव केन्सार जादों होननानै। जोंनि रायजो राजायाबो जुदि हेफाजाबाव एसे गरसे गरनै जुदि हेफाजाब खालायोबा मोजां मोनगौमोन। मेडिकेलाव आं लांनो सानदोंमोन आरो सरकाराबो जुदि एसे हेफाजाब होयोबा सुंथा माबायाव होयोबा थारमाने आंबो बेखौ गोजोननाय मोनगौमोन आरो। दा आंनाव सम्पति दंमोन, बे सम्पतियाबो खावसे जोब्बाय। हायाबो मथा मथि 1.5 बिगासो थांबाय आरो बिनि अनगायैनो बारि बागान जि दंमोन 7 बोसोर 8 बोसोरनि फाननाय जाबाय। आंनाव दा फाननो गोनां एख' जेबो गैला। आं दा फाननोबो राहा गैला। बेनि थाखायनो आं दा बिदि मदद बिनांगौ जानाय फैबाय। मा मुं होनो बिनि? अरनि बर'। अरनि बर'। नोंनियालाय? आंनिया सबिन बर'। मा जायगा होनदों बेयो? कुथुरिजार। ओरैनो बबेयाव लांजेनदोंमोन फार्स्ट नायजेननाया? गुवाहाटियाव लांनानै बेनिफ्राय बङाइगाव लांदोंमोन। गुवाहाटिनिफ्रायसो बङाइगाव लांदों? गुवाहाटिना मा होनदों? गुवाहाटिना बुंदों जे ओरैनो खुनु माबा ट्रिटमेन्ट खालायाखै, ओरैनो नायनानै बुंदों जन्दिसखौ खमायना लाबो। जन्दिस दंमोन लोगोआव। ओमफ्राय बेनि उनाव लाबोफिन होनदोंमोन। बेनिफ्राय जों बङाइगावआव लांबाय। आगस्टिनाव लांनानै जोङो ओमफ्राय न'आव फैफिनबाय। न'आव फैनानै बरपेटायाव लांनायाव नै दा MRIआव माबाया बेमारा हमजादों आरोखि। ओजोंहाय मब्ला मोनफैदों नोंसोर न'आव? नै मैयासो मोनफैदों। दा माने मोजां फाहामथाय होनो थाखाय लांगोन गुवाहाटियाव? गुवाहाटियाव लांनो आं सानदोंमोन आरोखि। माने गुवाहाटियाव लांनो थाखाय अनसुंथाइनि गोनांथि जादों न'खराव? बेनि थाखाय। फिसाला 2, फिसाजो 1, बेनिफ्राय जों बोराय बुरै 7 ज' जायो।
बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।